उदालगुरि जिल्लानि आरो बांद्राय आफादनि दैदेनगिरि सोद्रोमा नोंथांमोनखौ स्टेजआव फैनो थाखाय खावलायदों। गोबां हाबाफारिखौ मावफुंनायाव जोंनो मदद नांगौ। बे समाव बांद्राय आफादनिफ्राय मोसानानै दिन्थिगोन बर' मोसानाय आरो बिथांमोना मोसानानै दिन्थिफुंनो खावलायबाय। भलन्टियार साब कमिटिखौ आं खावलायदों भलन्टियार बिथांमोनखौ लाबोनांगौ। मार्च पास्टनि भलन्टियार दङबा बिथांमोनखौबो लाबोनांगौ आरो जोंनि कालचारेल ट्रुप्सफोरखौ फारि फारि जों मोसाहोगोन।
অশেষ ধন্যবাদ মই জ্ঞাপন কৰিছোঁ ধন্যবাদ থাকিল ছাৰ আৰু बे बुब्लियाव आङो सिनायथि होनो सिगांदों दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि आफादगिरि आरो आथिखालनि रायजो सभानि एमपि मानव गेदेर मुस्रि रंगोरा नार्जारी बिथांखौबो गावनि गोथार सिनायथिखौ होनो थाखाय आङो गुरै खावलायबाय आरो बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनानै लानो खावलायदों आरो एबसुनि मेमेन्ट' जों बिथांखौ बरायनो थाखाय गुरै खावलायबाय गोजोननाय थाबाय दिनै नैबे दुलाराय बर' फरायसा आफादनि आरो बानजाय आफादनि बरायनायखौ नाजावनायनि थाखाय बे बुब्लियाव आङो सिनायथि होनो सिगांदों बयजोंबो मोजां मोनजाग्रा अनजाग्रा आरो बयजोंबो सिनायजाग्रा मानिजाथाव गाहाय नेहाथारि बर' थुनलाइ आफादनि मुस्रि प्रसान्त बर' बिथांखौबो गावनि गोथार सिनायथिखौ लानो खावलायबाय गांसे आर'नाइजों इन्दि कट लोगोसे एबसुनि मेमेन्ट'जों बिथांखौ बरायनानै लानो थाखाय बानजाय आफाद आरो एबसुनि बिबानगिरि बिथांमोनखौ आङो गुरै खावलायबाय नै थाम दैदेनगिरिफोरखौ आखाइजों आखाइ हमलायनानै गोजौआव दैखांनो थाखाय आं लोकसभा समष्टि